Hello friends, फरायबाय Bodo info official YouTube channel आसा खालामो गासिबो मोजां दङ दा BTC फरेस्ट डिपार्टमेन्टआव साख्रि ओंखारदों Vacancy Gr.1 आरो लोगोसे फरेस्ट गार्ड स' बेखौ मिथिरावबो गैला मानोना नोंथांमोना गोबां आपडेट मोनबाय चेनेलावनो स' बेनिफ्राय आनजादाव फैनो गोनां साबजेक्टआ मा दं जों बेखौसो दाय लाना फैदों आरो बे एप्लाइ जाबाय अफलाइनसो खालामनांगोन दायो सोलिगासिनो दङ अफिसियेलि डेटआ जाबाय लास्ट डेटआ 3 एप्रिलसिम थागोन दा बारायगोन बाराया बुंनो हाथ'वा जेब्ला अफिसियेलि आपडेट फैगोन नोंथांमोनजों शेयार खालामगोन नाथाय सर्सआव मोननाय बायदिब्ला 18 एप्रिलसिम लांगोन होननाय खोनादों बाट नंगौ नङा जेबो बुंनो हाथ'वा जेब्ला अफिसियेल आपडेट फैयो नोंथांमोना Bodo info YouTube चेनेलाव फिन खनसेबाव मोननो हागोन स' एग्जाम नोंथांमोना फार्स्टआव एग्जामसो जागोन नालाय बेखायनो एग्जामनि सिलेबासआ एबा साबजेक्टआ मा दङ जों बेखौ कभार खालामगोन थ' बेनिफ्राय जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो सरकारि स्किम एबा आसनि बेनिफ्राय साख्रिनि सायाव नोंथांमोना आपडेट मोननो हागोन दा लोगोफोर आं डाइरेक्ट लाबोबाय PDF खालामनानै नोंथांमोना बेखौ नांगौब्ला WhatsApp ग्रुपआव जइन जाबानो जाबाय आं शेयार खालामगोन एबा नोंथांमोना डिसक्रिपसननिफ्राय डाउनलड खालामनानै लानो हागोन स' बेयाव माखासे डाटा दङ बेखौ नोंथांमोना लानो हागोन दा जोंहा मिथिगौ जे जोंनि लकेसना जोंनि साख्रिया जागोन हमना ला जुदि नोंथाङा साख्रि मोनोबा नैबे BTC आव नोंथांमोना साख्रिखौ मावनांगोन पोस्टिं जागोन अनलि BTC आव नोंथांमोना जागोन बेनो जाबाय हमना ला उदालगुरि तामुलपुर बाक्सा चिरां क'क्राझाराव नोंथांमोना डिउटि जागोन स' बेनिफ्राय अनलि BTC केन्डिडेट्स बेयाव एलिजिबल आउट अफ BTC आ बेयाव नट एलिजिबल देन फैबाय नोंथांमोननि बेनो डिपार्टमेन्टआ नोंथांमोना मिथिखाबाय फरेस्ट डिपार्टमेन्टआव साख्रि ओंखारदों बेखौथ' मिथिखाबाय जानांगौ बयबो मानोना नोंथांमोना गोबां भिडिअ मोनखाबाय आरो नायगासिनो दङ टटेल पस्टआ ओंखारदों 414 ओंखारदों बेनि गेजेराव रानदों बेनो जाबाय फरेस्टारावहाय 84 दङ एबा डिग्री लेभेलाव स' बेनिफ्राय फरेस्ट गार्डआव 330 दङ अके बे जाबाय HS लेभेलाव बेयाव 10 पासआ हानाय नङा जायफ्रा डिग्री पास नोंथांमोना नैबे मोननैबो पस्टआव नोङो एप्लाइ खालामनो हागोन नाथाय नोंथांमोननि बैसोआ गोरोबनांगोन आरो अब्लानो हायो बिनिफ्राय एक्सट्रा नोंथांमोना फर्म फिलआप खालामनांगोन प्लास IPO दाननांगोन डाबल नोंथांमोना फरेस्ट गार्डनि थाखाय एक्सट्रा बेनिफ्राय नोंथांमोना Gr.1 आव एक्सट्रा स' बेखौ बुजिबाय जायखिजाया नोंथांमोना मोननै खालामनो गोसो दङबा मोननै खालामनो हागोन मोनसे खालामनो गोसो दङबा नोंथांमोना खालामनो हागोन आरो जायफ्रा रिजेक्ट जागोन बायदि मोनदों नोंथांमोना रिसाबमिट खालामनो हायो जेबो नङा एक्सेप्ट जागोन स' बेनिफ्राय फट'आव नोंथांमोना क्रस साइन होआबा रेजेक्टबो जानो हागौ बेखायनो नोंथांमोना होबानो जाबाय मानोना गाइडलाइन्सआवहाय जुदि इनकमप्लिट फर्म जुदि फिलआप खालामबा रेजेक्ट जागोन होननानै लिरनाय दङ बेखायनो नोंथांमोना गाइडलाइन्स मथे फल' खालामाबा रेजेक्ट जानायनि चान्सेसखौ बारा नुहुरदों जुदि अननानै बिथांमोना एक्सेप्ट खालामबा जाबाय बाट बिथांमोना अफिसियेलि लायोब्ला रेजेक्टबो खालामनो हायो स' फैबाय दानिया जोंहा पस्टआ मिथिबाय 430 नि गेजेराव जोंहा मोननै पस्ट स' एप्लाइ मडआ जाबाय जोङो अफलाइनसो खालामनांगौ नोंथांमोना पस्ट अफिसजों हरनांगोन एबा नोंथांमोना डाइरेक्ट बाय हेन्डबो नोंथांमोना माने अफिसाव साबमिट खालामनो हागोन बेनो जाबाय CSB अफिसा दङ क'क्राझाराव नोंथांमोना बेखौहाय हैनो हागोन डाइरेक्ट थांनानै जायफ्रा खाथिनि स' बेनिफ्राय फैबाय दानिया नोंथांमोननि बैसो लिमिट एज लिमिटआ नोंथांमोना मिनिमाम 18 निफ्राय 25 नर्मेलाव नाथाय नोंथांमोननि बैसोखौ हमदों 31 जानुवारि 2024 खौ लानानै 18 निफ्राय 25 नाथाय एज पार गभर्नमेन्ट नर्म्सआव जोंहा मा ST आ 5 इयार्स बारा मोनो स' अब्ला जोंनि ST आ 30 इयार्ससिम बे पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन OBC आ जाबाय 28 इयार्ससिम हागोन एन्ड SC आबो 30 इयार्ससिम हागोन एन्ड जेनेरेलआ 25 इयार्ससिम बे पस्टआव हागोन अके स' नोंथांमोना बेबादि मोनदों बाट आसाम फरेस्टआव 45 इयार्स गाहाम मोनदोंमोन नाथाय BTC आव बे जाबाय 30 इयार्ससिम लिमिट खालामदों स' बिनि एप्लाइ लास्ट डेटआ 3 एप्रिलसिम नाथाय बेयो बारायनो हागौ मानोना गोबां प्रब्लेम जादों IPO मोनाखै एबा नोंथांमोना गेजेराव हलिडे मोनबाय एन्ड बेनिफ्राय चालान दाननायाव प्रब्लेम जादों स' बेखायनो लास्ट डेटखौ बिथांमोना बारायनो हागौ जेब्ला बारायगोन आं नोंथांमोनजोंहाय आपडेटखौ लाबोगोन दा गोबां सर्सनिफ्राय मोननाय बायदिबा 18 एप्रिलसिम हरबाय होननाय खोनादों नाथाय अफिसियेलि दासिमबो मोनथ'वाखै जेब्ला मोनो नोंथांमोनजोंहाय आपडेटखौ लाबोगोन स' बिनिफ्राय अफिसियेल एड्रेसा बेनो नोंथांमोना जेराव माने स्पिड पस्ट खालामना हरगोन नोंथांमोनाहाय एनभेलपखौहाय एबा नोंथांमोना खामखौहाय पस्टजों हरगोन अब्लाथाय लिरनांगोन नोंथांमोना टु दा मेम्बार सेक्रेटारि सेन्ट्रेल सिलेक्सन बोर्ड CSB थागोन ब्रेकेटआव बेयाव जि दङ नोंथांमोना बेखौहाय फल' खालामनांगोन अके बेयाव नोंथांमोना हरनांगोन देन एक्जामिनेसन फिसआ 100 जोंनि ST/SC आव एन्ड आदार्सआ 150 नोंथांमोना मिथिबाय एन्ड नोंथांमोना जेब्ला IPO दानगोन ना अब्लाथाय बेबादि लिरनांगोन पे टु नोंथांमोना मोनोना बेहाय दा मेम्बार सेक्रेटारि CSB क'क्राझार बेयावसो नोंथांमोना बेनि फेभारावसो नोंथांमोना पेमेन्टखौ दाननांगौ आरो चालान दानोबा नोंथांमोना बेबादि दङ चालान दानोबा नोंथांमोना बेखौ दाननांगोन जुदि IPO दानोबा नोंथांमोना नैबे सिगांनिया बेयाव दाननांगोन बे जाबाय अफिसियेलि बेयाव बुंनाय दंखायो स' बेखायनो नोंथांमोना जाहाथे बेखौ गोनो गोथो दाजा एन्ड नेक्स्टआव फैबाय सेलेक्सन प्रसेस दा जोंहा मेन कन्टेन्टआव फैबाय सेलेक्सन प्रसेसआव फार्स्टआव नोंथांमोना रिटेन एक्जामिनेसन दङ अके बे जाबाय नोंथांमोना एक्जामा फार्स्टआव एन्ड सेकेन्ड फेजआव जाबाय नोंथांमोननि वार्किं टेस्ट दङ थाबायनाय टेस्ट दङ 26 km फर मेल एन्ड फिमेलआ जाबाय 16 4 घन्टायाव 4 आवार्सआव दङ
एन्ड नोंथांमोना लास्टआव भाइभा टेस्ट दङ अके स' बेनिफ्राय एग्जामाव मा साबजेक्ट फैगोन दानिया जों साबजेक्टखौ जोङो मिथिनांसिगोन सिलेबासा दा नोंथांमोना सिलेबासखौ गोबां नेगासिनो दङ दा अफिसियेलि सिलेबास होनोबा नोंथांमोना नैबेनो स' नोंथांमोना ओरैबायदि दानगोन जायफ्रानोखि डिग्री लेभेलाव नोंथांमोना इंलिश थागोन एन्ड नोंथांमोननि मेथ्स थागोन अके मेथ्स दङ बेनिफ्राय जिके दङ स' बे मोनथाम साबजेक्टनिफ्राय नोंथांमोननि एग्जामखौ लानाय जागोन बेनो जाबाय नोंथांमोननि सेम फरेस्ट गार्ड आरो नोंथांमोननि ग्रेड 1 आवबो दङ बे साबजेक्टआ बे मोनथामबो गोरोबगोन अके इंलिश बेनिफ्राय मेथ्स बेनिफ्राय जिके बेयाव रिजनिं बेयाव गैया एन्ड बेनिफ्राय कुइसन पेपारा जायनोखि फरेस्टाराव नोंथांमोना एप्लाइ खालामदों अब्लाथाय HS लेभेलनि कुइसनखौ दानगोन होनना बुंदों HS लेभेलनि एबा हायार सेकेन्डारि लेभेलनि कुइसन पेपारखौ दाननाय जागोन आरो जायफ्रा गार्डआव नोंथांमोना होदों अब्लाथाय नोंथांमोना 10 पास लेभेलनि कुइसनखौ दानगोन स' बेनिफ्राय एग्जामनि मार्क्सआ 100 डिउरेसना जाबाय 3 आवार्स दङ नेगेटिभ मार्किं गैया दा बेनो आरो सिलेबासा नोंथांमोना इंलिशखौ नायनांसिगोन हमना ला इंलिशआव गोबां रोखोमनि थाबाय जेरैहाय एग्जामाव फैयो बेबादिनो थाबाय एन्ड मेथ्स थाबाय बेनिफ्राय जिके थाबाय जिकेआव हमना ला आसाम जिके BTC जिके इन्डियान जिके नेसनेल इन्टारनेसनेल जिके थाबाय जिअ'ग्राफि थाबाय एबा नोंथांमोना गोबां रोखोमनि जिके हाबना थायो स' बेखौ नोंथांमोना इन्डियान पलिटि बेखौबो नायनांसिगोन स' बेनिफ्राय नोंथांमोननि दानि हाइट स' हाइटआ जोंनि फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टआ जाहैबाय जोंनि ST/SCआ 153 मेलावहाय एन्ड फिमेला जाबाय 145 स' बेनिफ्राय URआ जाबाय 163 बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ नायदो मेल फिमेल दङ देन चेस्टआव जों नायोबा अके 84 मेल मोनदों बेनिफ्राय 79 फिमेल मोनदों नाथाय बे मोनसे टेन्टेटिभसो अके बे फिक्स नङा जोंनि STआ एसे खम जायो जोंनि STआ जोंहा खम जायो अके जोंनि STआ खम जायो स' बेनिफ्राय बे हाइट नङा बे चेस्ट जागौमोन बेयाव जोंनि STआ 80 गाहाम जायो बेनिफ्राय एक्सपेन्ड खालामबा 85 जाहैयो बेबादि लादोंमोन आसाम पुलिसाव नाथाय बे एसे खमायगोन मानोना जोंनि STआ जेनेरेलजों कम्पेयार खालामनो हाया बेखायनो 84 जानो हाया बे जेब्लायबो कनस्टेन्ट थानांगोन दा एक्सपेक्टेड एग्जाम होनोबा एग्जामिनेसना माब्ला जाथावखौ एक्सपेक्ट खालामबा जुलाइ आगस्टआव जानायनि चान्सआ दङ बेनिफ्राय लेटेस्ट आपडेट माने नोंथांमोना बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव जेब्लायबो नायनो हागोन जेब्लासिम एडमिट फैगोन अब्लासिम नोंथांमोना आपडेट मोनबाय थागोन बेनिफ्राय गुबुन गुबुन आपडेट BTC जब आसाम जब बेनिफ्राय सेन्ट्रेल जब नोंथांमोनाहाय मोनबाय थानो हागोन